खुलुमबाय स्टुडियो आंकिलिकां ब्रह्म नैजिथामथि BTC एकड़ सान फालिदों। दिनै 10 फेब्रुवारि थामहिनबा दिनैनि सानावनो भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव बारग' बिएलटिफोरजों मोनसे जारिमिनारि गोरोबथा जादोंमोन। बे जारिमिनारि गोरोबथा जानाय सानखौनो BTCनि जोनोम सान महरै बोसोरफ्रोमबो खुंबोगासिनो दं आरो देग्लाय बे सानखौ फालिनाया 23 बोसोराव आगान होबाय। गुबुन गुबुन जिल्लाफ्राव BTC एकड़ सान फालिनाय बादिनो देग्लायबो क'क्राझार जिल्ला BPF कमिटिनि बानजायनायाव दिनै 23थि BTC गोजोन गोरोबथा सान हाबाफारि फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव BTC सेक्रेटारियेट मावखुलियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावो आरो देबोरगावआव थानाय सेमेटारियाव BPFनि फिरफिलाखौ बिरहोयो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया आरो सान 2624 मुंख्लंफोरनो बिबार बावो। बे हाबाफारियाव BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे MCLA देरहासात बसुमतारी आरो BPFनि गोबां दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। दिनैनि दिना जाहैबाय 23थि बड'लेण्ड डे। जोङो सिगाङावनो बै सेक्रेटारियेट बिल्डिं खाथियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो बिबार बावनानै फैबाय। बिनि उनाव जोंहा दा टटेल गासै 2626 जन मार्चार्सफोरनि जितु सिमेट्रि बेवहाय जोङो बिबार बावगासिनो दं। एसे उनाव जोबगोन आरो जोंहा बिनि उनाव दंबावो राजहुवा मिटिं। बेखिनियानो मथथे दिनैनि जितु बड'लेण्ड डे 10 फेब्रुवारि बेयो जोंनि BTCनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बियो जोंनि जारिमिनारि अकल BTC नङा गासैबो आसामनि थाखायनो बियो जारिमिनारि दिन। बेखौ रावबो बावनो हाया। पार्टिजों खोथा गैया। बे सब समय थाबाय थागोन आरो बेयो कनस्टिटिउसनेल आरो बेखौ दिनै आसाम सरकार बा भारत सरकारा स्वीकृति होनाय मोनसे सुक्ति। बे हिसाबै बियो थालांबाय थागोन। बेखौ पार्टि हिसाबै रावबो लानो नाङा आरो बेखौ सनमान होनाया जोंनि बयनिबो कर्तब्य होननानै आं सानो। जायखिजाया BTC बे सुक्तिनि दारै गासै बर' जाथिया मा मोनदों मोनाखै बेखौ बयबो मिथिगौ आरो BTC ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीया बे सुक्तिनि दारै बेवहाय मा जादों जायाखै स्कुल कलेजनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो लामा दालांनिफ्राय आरम्भ खालामनानै मा जादों जायाखै बयबो मिथिगौ आरो बे सुक्तिनि दारैनो दिनै बे ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीया उन्नति जादों बेखौ बयबो मिथिगौ। जों बुंलायनाङा आरो आं आसा खालामो फैगौ समाव आरो बिनिफ्राय साबसिन उन्नति जालांबावगोन होननानै। आङो दिनैनि 2003 सननि दिनैनि दिनखौ गोसोखाङो। आङो बै समाव आंबो दङमोन। जिदिनखालि एकर्ड खालामदों ओइदिनखालि आंबो दंमोन। LK आडबाणी दङ बेवहाय, तरुन गगৈ सार दङ, ओमफ्राय जोंनि लिडारफोर दङ आरो अफिसारफोर दङ। बेवहाय हाग्रामाया दिनै सहि खालामसिगोन, एकर्ड खालामसिगोन। बेखौ नुनानै आं बिराद गाबदों। ओइदिनखालि बिराद गाबदों। हाग्रामा महिलारिया एथ' सेक्रिफाइस खालामबाय, पुलिसजों बुग्लिजाबाय, बुख्रुब जाबाय। बे बुख्रुब जानाय माने दिग्लि जानायनि उनाव दिनै बिनि जिबना सार्थक जाबाय, बिनि परिश्रमा सार्थक जाबाय। बेखौ साननानै एकदम दोरफो दोरफो आं गाबदों आरोखि ओइदिनखालि। मुखामुखि आं ओरैजाय जदों, हरैहाय बिसोरो आरो माने मन्थ्रिफोर जदों। आं लाखोमानो हायाखै, आं हमथानो हायाखै। बेबायदि दिन थांदों। दा बिनि बिनिमयाव बिनि बदलै जोङो जौगानायखौ नुबाय। बे जोंनि ओनसोलाव माबायदिमोन, लामा गैयामोन, जेबो गैयामोन आरो जोंहा बेबायदि इडुकेसननि थाखाय, शिक्षानि थाखाय गोजौ गोजौ बिफाननि
जोंहा अनुष्ठान गैयामोन एकर्डनि उनाव जों बेफोरखौ मोननो हाबाय आरो जोंनि यां जेनेरेसनखौ मानसि बानायनायाव टेलेन्ट मोनसे समाज बानायनायाव जोङो जाफुंसार होनो हाबाय बेखायनो बै दिनखौ माने सेलुट होनांगौ जोङो बै दिनखौ जोङो गोसोखांनानै जोङो खुलुमनांगौ खिन्थु दिनैनि समाव सरकारि भाबै फालिनाय दिनैनि दिना जोबोद गोथार सान दिनैनि दिना जोबोद गोथार सान आरो बे दिनैनि दिनावनो 2003 सनाव आसामनि गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टी आसामनि साहित्य सभा आफादफोर छात्र संगठनफोर आरो जातीय संगठनफोरनि हेफाजाबाव आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव बिएलटि नि गेजेराव मोनसे सुक्ति जानानै थाङो आरो बे सुक्तिया जोंनि भारत आरो आसामनि प्रथम शान्तिनि खुन्थिया आरो बेनो आसाम आरो भारतआव शान्ति लाबोजेननायनि गोजोन लाबोजेननायनि आरो देशआव बा जोंनि ओनसोलाव जौगानायनि प्रथम खुन्थिया गायजेननाय आरो बे खुन्थिया गायजेननायखौ बयनिबो समर्थन लानानै गायनाय जादोंमोन आरो बिटिसि गभर्नमेन्टनि गेजेरजों दिनै बिटिसि ओनसोलाव गोबां जौगानाय हाबाफारि मावफुंनाय जादों शिक्षानि खेथ्रआवनो जा सामाजिक खेथ्रआवनो जा बा आबादारि खेथ्रआवनो जा गासैबो फारसेयाव जौगानायनि हाबाफारिया बे सुक्तिनि गेजेरजोंनो जागायजेनदों आरो दिनै बे बिटिसि सुक्तिजों जोङो मा मोनखो मा मोनाखै आरो जोङो मा खालामनो हाखो बेखौ जुदि जोङो साननानै नायहरोब्ला जे बिटिसि सुक्तिया मोनसे जास्टिफाइड आरो बयनिबो नाजाथावथाव मोनसे सुक्ति आरो बे सुक्तिया मोनसे इतिहासिक सुक्ति बेखायनो बे इतिहासिक सुक्तिखौ अरायबो गोजोर लाखिनो थाखाय जोङो प्रत्येक दिनैनि दिनाव बोसोरफ्रामबो बे दिनाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जायो जिथु नोंथाङा